बेयाव नुजाफैनाय गासैबो रायजोआनो बिलाखौ मान होनानै आफाखौ आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनाय जासिबाय। लोगोसेयैनो दिनैनि बे गोथार साननि गिदिर उरायनाय लोगोसे दुलाराय बाथौआरि थामहिनबा दुलाराय सुबुं हारिनिसिम आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय अननाय सिबिनाय जासिबाय। दिनै बे गोथार दिननि गेजेरजोंनो मैया थामथि बर' गोरोबथा आरो बे गोरोबथानि गेजेरजों बर' हारिनि मोनसे जुगामि सान्थि आरो बे सान्थिनि रादाय बेनि गेजेरजों बर' हारिनि इयुननि जौगानायनि जे आसा आकांक्षा बियो जाफुंगोन होननानै सुक्ति खालामनाय बिटिआर एबा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे मुंजों सुक्ति खालामनायखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जानानै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आरो बर' हारिनि जानानै बेखौ बरायबाय। हाबाफारि हिसाबै गोथैसि बावनाय दं। नैजिदाइन जानुवारि अर्थात माघ दाननि नैथि मंगलबार जोंनि बर'नि आगोमा गोथार बाथौ सान बे सानाव जोङो दिनैहाय क'क्राझार नोगोर बाथौ थानसालियाव खुंफुंनो लादों। दिनैनि हाबाफारि बादियै जोंहा कीर्तिगा बिलिरनाय बे हाबाफारिया जानानै थांबाय। बेनि उनाव जोंहा गोथैसि बावनाय हाबाफारियाबो जानानै थांबाय। जोङो दा हाबाफारि बादियै आवगायलांनो सानदों। बेनो जाहैबाय आर'ज हाबाफारि जोबनाय लोगो लोगो जोङो हाबाफारियावहाय हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि दं। बे हाबाफारि जोबनायनि उनाव जोंहा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोंहा गोबां जोंनि गेदेमा सुबुं बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों। ओंखायनो गासैबो हाबाफारियाव जोंनि सिबियारि नोंथांमोना जाहाथे सिरिबाङै आब्रुथियै मोनफ्रोमबो हाबाफारिखौ बाहागो लानानै एबा हेफाजाब होनानै दिनैनि बे गोथार बाथौ सान खुंफुंनाय एबा फालिथायखौ जाफुंसार होनो जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै एबा थानसालिनि जानानै बयखौबो गुरैयै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। जोङो दायो जोंनि थानसालिनि बाथौ गुदियाव बयखौबो आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज खननो थाखाय एबा आर'ज गाबनो थाखाय बयखौबो खावलायबाय। गोजोन्थों। आर'जनि हाबाफारियाव दौरिनि महरै बिबान लानानै मावफुंगोन आदा बिरेन बसुमतारी। बेनि उनावहाय बिथाङा मोनथिना आवरायनाय लोगो लोगो जोङो आर'जखौ जागायगोन। जोंनि गोथार हाबाफारियाव आर'जनि गेजेरावनो जोंहा धोरोमारि बोसोन बिबुंथि आयदा लाखिखानाय जादों। बे आयदाखौ बोसोन बिबुंथि होनो थाखाय जोंहा जोंनि गेजेराव जोङो सासे बिबुंथिगिरि थिखानानै दोननाय जादों। बिथाङानो जाहैबाय सिरिति स्वर्गियारि जनता कलेज बिबुंगोरा। बिथांखौ जोंनि आर'जनि गेजेराव
बिबुंथि होनो थाखाय बिथांखौ खावलायनानै थाखाबाय बिनि उनावहाय जोंहा आर'ज खननाय जागोन आर'ज जोबखांनायनि उनाव जोङो गुबुन हाबाफारिखौ सिरिबाङै मावलांनो थाखाय सानदों दायो जोङो हाबाफारिखौ आवगायनो थाखाय কি কাৰণে আজি পালন কৰা হৈছে দেখো আজি আমি গোথাৰ বাথৌ সানৰ কাৰণে ইয়াত গোট খাইছোঁ আৰু সেইটো আমাৰ কোকৰাঝাৰত বিশেষকৈ 2013 চনৰ পৰা আৰম্ভ কৰি এতিয়ালৈকে চলি আছে বছৰে বছৰে আৰু সেইটো উদযাপন দিনে দিনে বেছিকৈ উলহ মালহেৰে পালন কৰা হৈছে আজি বিশেষ কি কাৰণে প্ৰাৰ্থনা কৰা হৈছে আজি বিশেষ কাৰণ হৈছে যে যোৱাকালি আমাৰ তৃতীয় বড়ো চুক্তি স্বাক্ষৰ হ'ল আৰু সেইটো আমি সৌভাগ্য বুলি ভাবিছোঁ কিয়নো আজি আমি এই চুক্তিৰ সাফল্যমণ্ডিত কৰিবৰ বাবে ঈশ্বৰৰ ওচৰত অৰ্থাৎ বৰাই বাথৌৰ ওচৰত আমি আজি সকলো বাথৌৱাৰীয়ে গোট খাই আমি প্ৰাৰ্থনা কৰিব পাৰিম হয় নিশ্চয় ইতিমধ্যে প্ৰাৰ্থনা চলি থাকিব ইয়াত ইতিমধ্যে আমি दासिमबो गोथार बाथौ साननि खुंनायखौ बावहरबाय दिनैनि आफा इसोर बाथौआ जोंनि गोरो गोरोजोनि खुगाजों फोसावनाय मोनसे बाथौ बोसोन बे बाथौ बोसोनानो जाबाय लावबा लावसोम खावबा खावसोम आदा गोसोम दैयाव बारसोम थामहिनबा हे खर' गोसोम मनिस्माया नोंसोरनो मोनबा गियान लानाय अंगो हरनाय जाबाय खोमा गोन्थों मेगन सालाय आरो बिगुर बे बिगुर सालाय खोमा गोन्थों मेगन बिजों नोंथांमोना गियान लानानै आरोबाव हरनाय जाबाय मोनबा मावथियानो आखाइ आथिं खुगा आरो मोननै गोदों हासुग्रा खिग्रा बै आंगोफोरखौ लानानै नोंथांमोना गोसो गोरबोजों खामानि मावसोम दे बेबादिनो जुदि जोङो बै जोंनि आंगोफोरखौ जुदि गाज्रि खामानि बाहायोबा मानसिनि खहा जागोन आरो जोङो गावबो गोजोनै थानो हानाय नङा बेनो जाबाय जोंनि बाथौ बोराइ हरनाय आरो जोंनि गुरु गुरुफोरा फोसावनाय बाथौ बोसोन लावबा लावसोम खावबा खावसोम आदा गोसोम दैयाव बारसोम गोजोनबाय আজি পবিত্ৰ দিনত দাদা কি ক'ব প্ৰথমতে মই সকলো অসমবাসী আৰু বড়ো ধৰ্মৰ বাথৌ ধৰ্মাৱলম্বীসকলক মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা যাচিছোঁ আজি দ্বিতীয় মংগলবাৰত আমি পৰম্পৰা
নিচিনা আজিও মানে বাথৌ পূজাটো পালন কৰিছোঁ অকলে মাকলে হাজাৰ হাজাৰ মানুহ আহি পেলাই আমাৰ কোকৰাঝাৰ বাথৌ ট্ৰেডিশ্যনেল কালচাৰ চেণ্টাৰ আৰু অল কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট অল বাথৌ মহাসভা দুটা সংগঠনেৰে আমি সেই প্ৰগ্ৰামটো অৰ্গেনাইজ কৰিছোঁ আৰু এই প্ৰগ্ৰামত বিভিন্ন গাঁৱৰ পৰা আহিছে যোগদান কৰিছে আৰু বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আহিছে ৰাভা আহিছে গাৰো আহিছে আৰু নৰ্থ ইষ্ট জোনৰ গুৰুদ্বাৰা তেওঁলোকৰ পৰা আহিব তেওঁলোকক অংশগ্ৰহণ কৰিব সেই বাথৌ ধৰ্মৰ পূজা কৰাৰ উদ্দেশ্য তেওঁলোকক আহিব আৰু কি প্ৰগ্ৰাম কৰা হৈছে প্ৰগ্ৰামটো ৰাতিপুৱা আমি ফ্লেগ হোষ্ট কৰিছোঁ আৰু গোথৈচি বাবনাই যাক আমি মাৰ্টিয়াছ বুলি কোৱা হয় আৰু এই অলপ পিছতে আমি কালচাৰেল ৰেলী কৰা হ'ব তাৰপিছত 12:30 আমি মাননীয় আমাৰ অসমৰ কমিশনাৰ ছেক্ৰেটাৰী ডক্টৰ আংগুমুথু তেওঁ আহিব সেই প্ৰগ্ৰামত আৰু অসমৰ মন্ত্ৰী প্ৰমীলাৰাণী ব্ৰহ্ম বাইদেউ থাকিব আজি পবিত্ৰ দিনত আপুনি বড়ো জনসাধাৰণ কি মেছেজ মই প্ৰথমতে যোৱাকালি যে বড়োত তৃতীয়বাৰ চুক্তি হ'ল সেইটো কাৰণে বহুত আনন্দিত আৰু বাথৌ ধৰ্মৰ তৰফৰ পৰা তেওঁলোকক শুভেচ্ছা যাচিছোঁ আৰু খুব আনন্দও লাগিছোঁ আৰু আমি সদায় বিচাৰিছিলোঁ যে বাথৌ ধৰ্মক পূজা কৰি আছিল যাতে বড়ো সমস্যাটো পলিটিকেলি সমাধান হওক সেইটো আমি আগৰ পৰাই মানে বাথৌ এই থানচালিত সদায় পূজা কৰি আছোঁ যাতে সমস্যাটো সমাধান হওক শান্তি হওক অসমৰ শান্তি হওক বড়োসকলৰ শান্তি হওক সেইটো আমি কামনা কৰিছিলোঁ সেইটো পূৰ্ণ হৈ গৈছে থেংক जोंनि बाथौनि बे फिरफिलाखौ जांख्रिनो होननानै आखायाव लानाय जाहैबाय गोजोन जों जांख्रिनोसै आंनि आर'जआ बेल'नो माने जोङो बे बाथौ सिबियारि बिथांमोनहा रायजो राजाया जयै आलो गोजोनै रायजो मोनजाथों आरो जोंनाव नै मैयासो जानानै थांदों बर' थामथि बर' सुक्ति बेबो मोजाङै मोजां जाफुंलांथों Grab, grab, away ng sakay.